जों बिपिएफ दोलोआव दंमोन बिदिनो वार्कार हिसाबै दा गोबां बोसोरसो मावदों मावनाया एसे मोजांखौनो दा माखासे सम टाइमाव बिसोर नटिफिकेसन एसे सोलिदोंमोन नालाय मिला थिला ओंखायनो जों दा बेखौ मोजां मोननानै बे दोलोआव हाबनाय जादों। जों दा काट्रिगाजा गामि हिसाबै साबा दं। नोंथांमोना बावखुंग्रि बियाबनि नङा होनबा? बावखुंग्रि बियाबनि। बावखुंग्रि बियाबाव सिगां समाव दासिम 22 बोसोर डनेश सरगयारि बिथाङा सिगां EM जानानै सालायदोंमोन ओमफ्राय नैबे 5 बोसोर थांनायाव MCLA जानानै सालायदोंमोन। मा सोलायनाय खालामनो हादों होननानै सानो नोंथांमोना? सोलायनाया बहुद सोलायनो हादों जेरै फरायनायनि सायाव आरो लामा सामा एसे थांगासिनो जोंथिंबो बेखौ सोलायनाय नुदों आरो बै समाव थांदोंबाबो एसे खममोन जोंनिथिं हाग्रा माबा बमब्रागुरि लाइन साइडआव आरो बिथिं एसे नायस'यै जादोंमोन दा बे थांनानै सरखार फैनानै जों एसे मोजांसिन मोननायखाय जों गोसोआबो एसे दुगाखांनानै बावनो हाबनाय जादों। सिगां समनि फारागथि 22 बोसोरनि फारागजों आरो नैबे 5 बोसोरनि फारागआव नोंथांमोना मा नुनो मोनदों? नुनो मोननाया बहुद डेभेलपखौनो नुदों जेरै बिटिआर अफिसखौ साजायनाय बा ओरै सात्रफोरनि सायाव फरायनाय सायाव माबा माबि बुंनाय आरो मोजां इडुकेसननि सायाव बुंनाय बेफोरखौ सोलायनाय आरो जोंनि साइडथिंथ' दा खमानो जाबाय दा लोंनायफ्रा एसे खम जाबाय नटिफिकेसन माबाफ्राव बेनि थाखाय जों गिनानै हाबनाय जादों। जुदि नोंथाङा सानोबा गोजोन होननानै खोथा बुंबाय थायो नैबे आथिखालनि UPPL प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा गोजोननाय होननाय फैदोंना फैयाखै नोंथांनि थाखाय? गोजोननायाथ' फैदोंआनो बुहुदानो फैदोंआनो जोंनिथिंबो गैयानो दा दावराव दावसि जेरावबो दावराव दावसिखौ खोनायाखै नांलाय खमलाय खोनायाखै बांगाल हिन्दुफोरजों जेनेबा दावराव दावसि खोनायाखै। थांनाय समाव BPFनि सरकार सालायनाय समाव माबायदि थासारिमोन आरो दा माबायदि थासारि होनना सानो? गुलाय गुजायमोन बै समाव गावजों गाव दावराव दावसि आरो बांगालफोरजोंबो दावराव जानाय एसे थासारिया मोजां नङामोन आरो। दा बेबायदि थासारि दंना गैला? दाथ' गैयानो जों बे 4 बोसोराव नुवाखैयानो बहुद जौगानायखौ मोनदों आरो सान्थिखौ नुदों। जिहेतु नोंथांमोना दा UPPL दोलोआव फैबाय नोंथांमोनजों लोगोसे आरो फैबावगोन होननानै सानो नामा? फैनाया जोंथिं साइडआव एसे खमानो जाबाय लालांबाय थादोंमोन नालाय सारमोनहा एसे जइनखौ दा जों एसे आरो माबा माबि साननानै थाद'नायफोरबायदि जादोंमोन ओंखायनो दा जों मोजां मोननानै फैबाय आरो। फैगोन समाव जितु नोंसोरनि बावखुंग्रि बियाबनि जितु केन्डिडेट बिथाङा जाहैबाय रन्जित बसुमतारी बिथांखौ माबायदि नोंथांमोना देरहाहोनायखौ सानो? जों साइडआव दा जों 100% सारखौ देरहागोन होननानै आसा खालामनानै जोंबो सापर्टआव दं आरो दा। नेक्स्टआव UPPLआनो सरकार दागोन होननानै नोंथांमोना फोथायदों? दागोनखौ जोंबो टारगेटखा निश्चय दागोन होननानै। ইপিএলে ভাল পাইছো সেইকাৰণে ইপিএলতে আহিছো মই। আগততো বেলেগ দলত আছিলো ইয়াৰ পৰা মই ইয়াতে আহিছো। মোৰ ঘৰে হাবুবাৰীয়ে হয়। আজিতো মই 2 জন সোমাইছো আৰু আহিব। এই ছাৰৰ নামটো তোমাৰ মনতে নাই ভেৰেঙা ছাৰ। কোনটো চৰকাৰ অহাটো বিচাৰে আপুনি? UPPL চৰকাৰ অহাটো বিচাৰে না BPF চৰকাৰ অহাটো? নাই UPPLটোৱে বিচাৰো ভালে। আপোনাৰ হিচাপত কোনটো শান্তি কোৱা বস্তুটো আহিছে না নাই? শান্তি কোৱা আহিছে। আগতে কেনেকুৱা আছিলে আৰু আগততো বেয়া আছিলে এতিয়া বৰ্তমান এতিয়া ভাল আছে। 5 বছৰত UPPL যদি চৰকাৰ চলাই আছে তাৰ আগতে BPF চলাইছিলে 22 বছৰ 17 বছৰ চলাইছিলে তাৰ মাজত শান্তিৰ পাৰ্থক্যটো কি দেখা পায়? আগতে শান্তি আছিলে নাই? আগত ইমান নাছিলে এতিয়া অলপ আছে শান্তি আছে। আপোনাৰ নাম? টিংকু চৌহান। নেক্সট ইলেকশ্যনত কোনটো দলক ভোট দিব কৈছে আপুনি? নামটো UPPL না?